बाजै जाग्राबो गैला खाजाबो गैला ओमफ्राय दा बाजैजों आंजों दङ आरो नै ओमफ्राय दा बिराद मोजां जाखुमाना थादोंरा बाजैया नै साला फाग्ला एकदमबारे मोजांथार नै आं गेलास लायनोसै गेलास लायनोसै ओमफ्राय मोजाङैनो सोलिनानै दं दा बाजै दा मोजां गाज्रि गेजेराव दङ आस्सा बेबायदि सोफै जादों आरोना नै उगुरि बाजारा नै बेवहाय आदा मा फानदोंलै दखाननि हाबि जाबियानोसै आस्सा नाय सामब्राम बायदिसिना फानो जाहैबाय ना आदाया 20 थाखा किल' बानजुना 20 थाखा बानजुना 20 थाखा पवा ओमफ्राय नै थाराय सबाय बिमा 20 थाखा आस्सा ओमफ्राय थारायबो मोनो आरोना नै थारायबो मोनो ओमफ्राय लोगोसे ओरैबो फानदों नै बेबायदि ओमफ्राय ओरैहाय नै गय फाथै बिराद मोजां मोनो आरो मा होनदों बैसो रानाय आस्सा राग'नाय होनो आरो बिदिखौ ने नैबे बैसो रानाय जाहैदों नैबे दुन्दियाया नैबे आब'आ बुंदों ओमफ्राय दा लोगोसे नै बेवहाय आपेलबो फानदों नैबे नानियानो नै ओमफ्राय मा फानदों नानियालाय मा फानदों खोन्थादो नैबेखौ फानदों आरोना बिराद मोजां बुस्थु फानदों नै सिस्टारा ओरैहाय बैग्रि बायदिसिना ओमफ्राय दा लोगोसे बिदि आरोना नै ओमफ्राय बेबायदिनो ओरैजाय नै ओमफ्राय दा आब'आ मा मुलिखौहाय फानो दे खिथाद' खिथादो मा मुलिखौहाय फानो औहाय आयं बेबायदि नै ओमफ्राय मैगं मोजांथार मोनो आरो नै साम' एरख'नाय माबि मोनो आरोना ओरैनो ओमफ्राय मा लांफैदों आयं गय फानदों आस्सा बेबायदि आरो नै ओमफ्राय ओरैबो फानदों नै आलु बायदिसिना बिराद मोजां फानो आरोना उगुरि दखानावहाय जोंनि बे उगुरियावहाय आलुफोर बिराद मोजां मोनो नै ओमफ्राय ओरैहाय फानग्राफ्राबो नै ओरैहाय गासिबो जोंनि बर'आनो गोजा आरोना नै ओमफ्राय दा लोगोसे नैबे फाथैबो फानो नै बिराद मोजां फाथैफोर फानो आरो दा बेबायदि ओमफ्राय ओरैबो फानदों नै ओमफ्राय लोगोसे बेबायदि आरोना नै ओरैबो फानदों मानैमोन ओमफ्राय ओरैहाय बेबायदि आरो नै फानदों ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो ओरैजाय फानलांगासिनो दङ नै ओमफ्राय ओरै मैगं थाइगं फानदों ओमफ्राय ओरैहाय ना फानदों नै कफि बायदिसिना नै खाख्लौ दानखावनायखौबोसो नुफैलायबाय आंनो बुहुद गोबावसैमोन जोगोनार बिदि दानखावना फाननायखौ गोबावसैमोन आं नुयैया ओमफ्राय आब'निनो नामा ओमफ्राय नैबे मादैनि कफि 1 नाम्बार कफि आरो बियो ओमफ्राय न'आवनो गायदों नामा मादै आस्सा ओरैहाय फानदों नै लोगोसे बेबायदिनो नै आदैयाबो ओमफ्राय ओरै मैगं फानदों आरोना ओमफ्राय दा बिराद मोजां आरोना नैबे उगुरि दखाना ओरैहाय खोलो जायो आरोना ओमफ्राय नै बेवहाय सि सुग्रा गस्ला जिनायखौ सुथेग्रा आरोना नै बेवहाय नानिया बे गस्ला जिनायखौ सुथेनो मोजां आरो ओमफ्राय दा नानिया मय सोलोङा बेखौलाय क'क्राझार आमगुरियाव बेसेबां नाङा नोङो बे बुस्थुखौ रोंनोहाय 9 मास 9 मासाव कमप्लिटलि हादों ने आस्सा दा बिराद मोजां आरोना सानसेयावहाय बेसेबांसो जायो जेनेबा कास्टमार फैयोबा जायो ने आस्सा गोजोननाय थाबाय नानिसिम बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय आरोना दा ओरैजाय नै बेबायदि उगुरि बाजारा ओरैहाय जा मोजां समायो आरोना नै ओमफ्राय लोगोसे ओरैहाय नै बेवहाय कम्पिउटार ओमफ्राय ओरैजाय नै ओरैहाय साइकेल मेकार बायदिसिना ओमफ्राय दा लोगोसे ओरैजाय बेंटलनिफ्राय फैयो बे लामाया ओमफ्राय दा लोगोसे आङो नैबेयावहाय हाबगोन सिस्टारनि दखानावहाय ओमफ्राय दा बेबायदिनो दा गोबां सामानफोर फानदों आरोना नै ब्लाउसफोरबो दङ बायदिसिना ओमफ्राय ओरै दख'ना नै ओमफ्राय दा लोगोसे बायदिसिना फानदों ओमफ्राय दा नैबे सिस्टारानो आरोना ओमफ्राय दा सिनायखायो देरा एसे रायज्लायहरदो ओमफ्राय बेबायदिनो आरो नै ओमफ्राय दा बेबायदिनो आरोना नै दख'ना बायदिसिना फानो ओमफ्राय दा ओरैहायबो हनै बिराद मोजां दखानफ्रा जोंनि बेवहाय जाबाय आरोना
बे उगुरि बाजारावहाय ओमफ्राय आङो दिन्थिलांगोन ओरैजाय हनै बेवहाय बिराद मोजां मोनसे दखान आरोना सेन्देल बलबो मोनलायलायो हनै ओमफ्राय दा लोगोसे अनेकथा बुस्थुफोर फानो आरोना नै बेवहाय बायदिसिना ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय नै दखान बाजारावहाय मालिकआ सोरथाय बाबु नो दा बेबायदिनो नै बिराद मोजां फेसिलिटि गस्लाफोर फानो आरोना बेबायदि गामि सिंनि बाजारब्लाबो ओरैबायदि मोजां ओमफ्राय दा आङो मिथिनानै लागोन ब्रादारनावहाय बे दखानखौ नों बेसेबांसिम जाखो होनानै आरो मा गामि 7 बोसोर जाबाय 7 बोसोर आच्छा ओमफ्राय दा माबायदि इनकाम जायो जेनेबा नोंनि बेवहाय दाथ' सिजन गैयाना आच्छा सिजन फैगासिनो दं ओमफ्राय दा नों बे मालफ्राखौ बबेनिफ्राय लायो बिजनि बरपेटा बिजनि बरपेटा बङाइगावनिफ्राय लाबोयो ने ओमफ्राय ओरैनो एसे खम बेस हलसेल रेटआव होनाय जायो नामा औ जायो एसे आच्छा ओमफ्राय दा नोङो बे दखानखौ होनानै बेसे गोबाव जाखो 7 बोसोर जाबाय 7 बोसोर जाबाय ना आच्छा गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम बेखिनिखौ फोरमायनो थाखाय दा रायजो राजाफ्रा नायलांनो हागोन नै ओरैबायदि मोजां ना दखाना बर्थिक बेबायदि सामानफोरखौहाय दोनफैयो आरोना ओमफ्राय दा लोगोसे बेनो आङो दिन्थिलांगोन ओमफ्राय दा ओरैहाय नै बेवहाय फिलफिलि मेकानिक्सबो दङ ओमफ्राय माखासे स्कुटि मेकानिक्स दङ नै ओमफ्राय दा बेबायदिनो आङो मिथिनानै लागोन ब्रादारनावहाय नों बबे जायगायावहाय सोलोङा आंनि सोलोंनायाथ' जेरावबो सोलोंनाय जायाखै ओरैनो टिचारफोरनिल' आच्छा 6 मास थांदों आरो काजलगावआव ने आच्छा ओमफ्राय नोंनि गामिया मबाव आंथ' गामिया बेनो उगुरियानोखा ने ओमफ्राय दा बियो मा जादों दा थिया जादों आच्छा बियारिं गोदान होगोन नामा बेबायदि आरोना नै बेफोरखौबो गासैखौबो बानायो ओमफ्राय आरो दा नैबेयावहाय फुगासिनो दङ नै बेबायदि फुयो आरोना बेखौ फुनानै बिनि लिक जानायखौ बानायसिगोन आरोना ओमफ्राय आं सानदों माबा एम्फौ गाबदों खिन्थु नङा नै बेसो गाबदों आरो नै ओमफ्राय बाबुआ बेखौ एकदम एक्सपार्टखासै नामा रोंजोब्बाय नामा माथो थुबबो होनलायलायो माजाद मेचिनफोर दङ आरोना नै बेखौहाय लिकखौहाय माने बानायसिगोन आरो फाहामसिगोन ओमफ्राय दा लोगोसे खाथियावनो दङ नै बेवहाय बिराद मोजां मोनसे साइकेलनि बाइकनिसो नामा जेनेरेल ना साइकेलनिफ्राय लानानै अनलि बानायजोबो आरोना ओमफ्राय ब्रादारा नैबे गरायखौ मबाव लांगोन गथ'नि आच्छा बायदों नामा बेखौ सिट लागायफैदोंमोन सिट गोदान ने आच्छा सालायनो मोनाखैमोन ओमफ्राय दा गोदान होबाय ने नै आदा बानायनो हरदों नै आच्छा न'आव लांफैनोसै ओंखायनो सालायनोबो गोजोननाय थाबाय ओमफ्राय ओरैनोथ' बे ओंखासै होनै मालिकआ नुहरखाबाय ओमफ्राय दा लोगोसे ओरैजाय नै बेदर फानदों आरोना बेदर ओमफ्राय ओरैनो बेदर बयलार बेदर ओमफ्राय नैबे आदैयानो फानो बयलार बेदरखौहाय दा बिराद मोजां बयलार मोनगोन आरोना नैबेयावहायबो बयलार ओमफ्राय कास्टमारफ्रा लाफैदों नै सुगासिनो दं लानायनि थिग ओमफ्राय नाङो दा आदा आच्छा ओमफ्राय दा ओरैजाय नै गय दखान बायदिसिना जोंनि बर'आनो गोजा आरो बेवहाय गुबुन जाथि बारा गैया मोनसे मोननैल' दङ ओमफ्राय दा बेबायदिनो ओमफ्राय ओरैजायबो दङ नै दखाना बै माने नैबे उगुरि बाजार आरोना बिराद मोजां ओमफ्राय दा लोगोसे नैबेयावहाय आं फैबाय ओमफ्राय बेबायदि आरोना दखानदारिया माबा मोनसे बुस्थु लायदों थांबाय आरो ओमफ्राय दा बेबायदिनो नै ओमफ्राय ओरैजाय नै बेवहाय मोनसे गय दखान दङ नैबे बाहागिनि आरोना नै फनाव एसे बेस्थ'थ' मोजां ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजायबो नै बेवहाय साहा दखान दङ मोनसे ओमफ्राय साहा दखान ओमफ्राय माथो जादों मा जादों आलु सब ओमफ्राय नै बेवहाय बिराद मोजां बुस्थुफोर मोनजागोन आरोना नै बिराद मोजां ओमफ्राय नोंसिनि नामा नानि नोंसिनि दखाना बिनानाव असे सिख्ला बिनानाव आय' खेबबाय खाजोबलायबायनो ओरैहाय नै गुन्दै बायदिसिना फानो जा
Korpora lo itu gura. Korpora lo. Bosti. Kilo kodo besi. 14 টাকা 14 টাকা किलो गुरा ঠিক আছে दा बेबायदिनो ओरैजाय नै एकदमबारे फुरा जाबाय आरोना दिनैहाय ओमफ्राय बेबायदिनो साहा दखान मैगं दखान आरोना ओमफ्राय ओरैनो आदामोन फंबायमोन दङ नै आदासो ओमफ्राय लांबाय फंबाय ओमफ्राय मा लांफैदों आयं मा लांफैदों लांफैयाखै न'आलाय माथो आयं न'आ महाय बैयावहाय ए आं मबा नुबाय मोनखादों दाख्लै नुहैखादों आङो औ दे ओमफ्राय दा बेबायदिनो नै ओरैजायबो साहा दखान आरोना नै बेवहाय आब'ना बिनानाव नै बिनानाव जागोनदां आं सावस्लाबबायनो हाखाया आरो नै बिराद गोथाव सावदों नै पकरि पियाजि ओमफ्राय नैबे नानियानो आरो सावग्राया नै ओमफ्राय बेसेबाव जालायथिखो नानिया बेखौ दखान होनानै बोसोरसे जाखो बोसोरबा ए न'आ बोनखा नामा न'आ बैयावसो दिगलङाव दे ओमफ्राय नै ओरै कास्टमारफ्रा फुरा जागासिनो दं आरो नै गोथाव खालायगासिनो दं नै आदामोना नै बाथोन लालायना बाथोनजोंसो मिलायखायो ओमफ्राय माने बेलासियाव जानो ओरैबायदि मोजांखा बे उगुरि दखाना जोंनि बे अमाया अमा दखाना गिलाससे लोंखायो बिदैखौ गिलासखौसो हाबावगोसो सिखा जादो आमाय गला नाया ओमफ्राय जेबो जाखाया ओमफ्राय ओरैनो नानि मोनाबो जादों ओमफ्राय दा नैबे दखान आरोना बिराद मोजां पक'रा पियाजि दखान ओरैजाय नै ओरैबो दखान आरोना नै दखान बिराद मोजां ओरैबो दङ नै ओमफ्राय दा माबोरै दं सिस्टार दखानफ्रा माबोरै सोलिनानै दं खुनुरुखुम ना आस्सा ओमफ्राय ओरैजायबो दङ नै बेबायदि नैबे आब'मोननि दखान आरोना बियो नै बिराद मोजां सेलटिपनो एकदमबारे नै मा लादलादों ओमफ्राय बेबायदि जानांगौ आरो दखानफ्रा बिराद मोजां ओमफ्राय ओरैबो नै जोंनि बर'फोरनि दखानानो बिराद मोजां दखान आरोना नै सिस्टारमोननि दखाना ओमफ्राय दा मोजां ओमफ्राय दासान्दि माबोरै सोलिनानै दं सिस्टार दखानफ्रा सोलिनायफ्रा इनकामफ्रा मोजां ना बिराद मोजां आरोना नै ओरैबो नै आब'नि नै मादैनि बो फानो जों खिलामिलाबो फानहैयो ना दे बाजै मोजां बाजैमोननि दखान आरोना बियो फैबाथाय आं नायलांबाय थाखायो बिसिनि दखानावहाय बिराद मोजां ओमफ्राय ओरैजाय नै ओरैहाय दखान बाजैनि दखानाव फैलायबाय आरोना आं नै बाजै गावदांदांनो नै गैला गावदांलाबो आगै राननांबाय सिन्था भाबना जों आस्सा सिन्था थायोब्ला बेबायदिनो रानखायो राननायालाय ओमफ्राय दा बेबायदिनो नै बाजैनि साहा फुदुंनाय गाइखेर गोथावखौ लोंख्लायलांनोसै आङो लांदो गोबावजों खेबसे